दिनैहाय मानवगेरे जोंनि एमएलए आरो मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा आंखौ बेवहाय खावलायहरदोंमोन जे बेवहाय धेकियाजुलि समस्तिनि लोगोसे एफआरसि एरियानि गोबांथार जेफोर जोंहा माखासे माने आयदाफोर दं जेखौ जेंना होननानैबो जों मालाबा बुङो बेफोरखौ माने सावरायलायनो थाखाय गासै डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ लानानै आरो एफआरसि एरियानि गासै जोंनि जि एफआरसि कमिटिनि दैदेनगिरिफोर दं बिसोरखौ लानानै बे मथेयैनो दिनै बेवहाय मोनसे मोजां रिभिउ मिटिं जाबाय आरो बे रिभिउ मिटिंआव जि एफआरसि गामि जाबाय थारमाने फरेस्टआव रायजो जानाय मानसिफ्रा जि सेटेलमेन्ट मोनखांबाय बे मोनखांनायनि उनाव दिनैहाय बेवहाय डिपार्टमेन्टेलि गोबां खामानिफ्रा जायोब्लासो जिहेतु मानसिफोरनि जिउ खांनाया गोरलै जागोन बेखायनो गासै डिपार्टमेन्टआनो बेवहाय जाहाथे खामानि मावो दा बिथांमोना मा खामानि मावखो बेखौनो दिनै मन्त्रि बिथाङा बेवहाय रिभिउ खालामदों जोंनि प्रेजेन्सआव जोंनि मानाव गिदिर एमपि बिथांबो दं रन्जित दत्त बिराद मोजां जाबाय आरो जानायनि उनाव बेवहाय माखासे माने मा होनो बुजिलायनो हायै जेंनाफोर दङमोन जे अबेबा डिपार्टमेन्टआ हा हुखौ माबा माने अंगनाबादि गायसननो मेडिकेल गायसननो बा बायदिसिना गायसननो बे हायो ना हाया हाखौथ' मानसिनोसो होबाय दानाबा मानसि नङै माखासे जायगाफ्राव जेराव हा नांगौ बे हाखौ होनो हायो ना हाया दा होनो हायो बिनि थाखाय माखासे खान्थि दङ बयनिख्रुइ देरसिना जाहैबाय बेवहाय पन्सायती राज बेबस्था बे दिनैहाय माने एफआरसि गामिखौ फरेस्टआव सोनो हायो ना हाया दा दिनैहाय मोनसे थांखि फैबाय बेवहाय जितु पन्सायती राजनि आयेन बे आयेन खान्थियाव माने एफआरसि गामिखौबो फरेस्ट मा होनो पन्सायत माने दानांगौ बा पन्सायतआव सोनांगौ बिनि रोखा आयेन दंजोबो फरेस्टआव थानायफोरखौबो आरो बे मथेनो दिनैहाय बिबान होनाय जाबाय जोंनि डिसि आरो जोंनि माने सिअ चिफ एक्जिकिउटिभ अफिसार बिथांमोनखौ जोंनि एफआरसि गामिफोरखौ लानानै माने पन्सायतखौ दानांसिगौ आरो दानानै थाबनो हरबानो जों बेखौ गोजौनिफ्राय गनायथि लाबोनानै बेवहाय पन्सायतनि जिथु माने हाबा बेखौ गासिबखौबो बेवहाय मावफुंनाय जासिगोन आरटिआइ जों खुनु खोथा गैया बेवहाय जाहैबाय आयेननिसो खोथा आरो बे आयेना जाहैबाय जायफ्रा फरेस्टआव रायजो जानाय ट्राइबेल सुबुंफोर दं बिसोर बे फरेस्टआव सेटेलमेन्ट मोननो हायो जायफ्रा 2006 मायथाइनि गेजेराव दं दा ओंखायनो बेवहाय रायजो जानाय मानसिफ्रा जायहा बेबायदि फोरमान बिलाइ दं बिसोरनो गासिबनोबो हा हुखौ होनाय जाबाय बेयो मोनसे आयेन आरो बे आयेननि गेजेरजोंसो बेखौ होनाय जादों आरो बे आयेननि गेजेरजों बेवहाय रायजो जानाय मानसिफ्रा माने बायदिसिना सुजुग सुबिदाखौ मोननो हायो आरो बेफोरखौ जाय डिपार्टमेन्टफ्रा मावो बिथांमोना एफआरसियावबो मावजोबनांगौ आरो बेनो दिनैहाय जायफ्रा गोनो गोथो दंमोन बेखौ गासिबो बोस्रांनाय जाबाय आरो दिनैनिफ्राय गासैबो डिपार्टमेन्टआनो बेवहाय खामानि मावसिगोन खुनु आरटिआइआ जेबो सोलिया बिकेडब्लिउएससिआव जा बेलेग गैया बिकेडब्लिउएससिआ दा फाइनाल मोनसे डिसिसनाव फैबाय जे दा थाबैनो माने नटिफिकेसन जाजोबनानै इलेक्सन जानांसिगौ इलेक्सन जासिगोन ओंखायनो दा बेखायनो माने मा होनो जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय सनितपुर जिल्लायाव बिटिसिआव हाबनानै बाखि थानाय गामिया बिकेडब्लिउएससिआव हाबगोन बेमोन माने आगोलनि माने जिथु स्पिरिट ओंखायनो दा बिनि थाखाय बेसेबां गामि थालांदों बेसेबां गामिया बिटिसिआव हाबखो दा बिनि थाखाय गासिबो माबाखौ भेरिफिकेसनखौ दा खालामदों आरो बे भेरिफिकेसना थांगोन आरो दा गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे साजेसन होदों जे जायफ्रा थाबाय बेखौ बर' कसारियाव दा इलेक्सननि सिगाङावनो हाबखायोबा मोजां आरो उनाव नङाबा बियो जेब्लाबो दिन्दां जानानै थाबाय थागोन बेखौ लानानै सनितपुरनि संगठनफोरनि गेजेराव दिनै सावरायगासिनो दङ बे बेलायाव आरो दा ओंखायनो मोननै बाथ्रा मोनसेया जाहैबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला थाबैनो इलेक्सन जासिगोन जुदि थालाङो अब्ला बे उननि पर्याय जासिगोन आरो दा हाबखायोबा बेयो दा जासिगोन जायफ्रा हाबनांगौ दं आरो नङाब्ला बिटिसिनि गामि हाबनायनि सायाव जुदि सोनारबाय थायोबा बिटिसिआव दिनै गहपुरनि माखासे गामि बिश्वनाथनि माखासे गामि हाबबाय आरो धेकियाजुलियावबो माखासे हाबबाय अदेबानि दाबो जेबो फाइनाल जायाखै बे जेसेबां दिन फाइनाल जाया दा 5 बोसोर अलरेडि थांबाय बिनि उनावबो बे बिदिनो थाबाय थागोन सनितपुर जिल्लाया दा ओंखायनो गभर्नमेन्टआ साजेसन होदों जायफ्रा हाबखाया जायफ्रा डिमान्डआव गैया बे गामिफोरखौ बर' कसारियाव जुदि सोनो हायोबा बे हाबोब्ला बेवहाय दानिफ्रायनो जौगाखांनायनि खामानि मावनो हागोन बे बाथ्राखौ बुंदों
बाखि हाबा लायै सनितपुरनि बर' रायजो राजाफोरनि खोथा जागोन आरोखि खिन्थु बियो जेब्लायसिम सेटेल जाया होमब्लासिम माखासे गामिया ओरैबो जानाय नङा ओरैबो जानाय नङा दा गहपुरा जाय हाबबाय बड'लेण्डनिफ्राय ग्रेन्ट मोनगोन बिश्वनाथाव जाय हाबबाय बड'लेण्डनिफ्राय ग्रेन्ट मोनगोन धेकियाजुलियाव जाय हाबबाय बड'लेण्ड सरकारनिफ्राय ग्रेन्ट मोनगोन अदेबानि बिनि अनगा थानाया बर' कसारि वेलफेयारनिफ्रायबो मोननाय नङा आरो बड'लेण्डनिफ्रायबो मोननाय नङा ओंखायनो दा बेथ' नर्मेलाथ' जाबाय थागोन पन्सायतआथ' गासिबावबो थागोन जेराव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दं बेवहाय गासिबो पन्सायतआबो दङ दाबो दंबाय थायो मिसिं अट'नमास दंबाय थायो बेखौथ' मोनगोन खिन्थु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डेभेलपमेन्टखौ मोननाय नङा बड'लेण्डनि डेभेलपमेन्टखौ बिटिसिनिखौ मोननाय नङा खिन्थु बिटिसिआव जाय हाबबाय बिसोर बिटिसिनिखौ मोनगोन बर' कसारि काउन्सिलाव जाय हाबबाय बिसोर बिनिखौ मोनगोन आरो बाखि हाबै गामिफ्रा बिदिनो थाबाय थानांगोन आरोखि इयुनावबो दा ओंखायनो बे सनितपुर रायजोनि बाथ्रा जे दिनै बेखौ माने फाइनेल माबा मोनसे डिसिसन लायो ना लाया खिन्थु बे बाथ्राखौ जों बुंदों जायफ्रा हाबखाथारा मोनसेयाथ' गभर्नमेन्टजों आरो रायज्लायनानै मा जालायदों बे स्टेटासखौ दैदेनगिरिफोर आरो सरकारा मोनसिगौ जेखिनि गामिफोर दं बेखौ सेटेल खालामनायाव खै मास लागोन खै बोसोर लागोन दा बे जुदि डेडलाइन दङब्ला बे डेडलाइनजों थाजायो जुदि डेडलाइनानो गैयाब्ला बे बिदिनो थांबाय थागोन आरो जि थांखि लायो सनितपुरनि रायजोआ जि थांखि लायो बेनो जागोन माथ्र जोबथा दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जिहेतु बिसायख'थि जानोसो नालाय ओंखायनो चिफ मिनिस्टार आरो ट्राइबेल माने एफेयार्सनि मिनिस्टारा माने फाइनाल डिसिसनखौ बिनायावसो दा सनितपुराव बे भेरिफिकेसनफ्रा जाबाय थादों आरोखि बाखि थांखिया सनितपुरनि रायजो